अम्पिनि दुइसेन गामिनि ताखुक सुरेश देबबर्मानि नक थांनाय सालनि नकबार वातै फायै सिबायग्लां थांमानि कक्तमानो मानै कक्ति सालो थांगै बिनि नकनो कतालखाय सलाम रे लायखा ति प्रामथानि आदंरक तै टिएडिसिनि कताल एमडिसि सदागर कदय बायथां बिनि याकबाय बिनि साकनि कलमति खिगलायै ताखुक सुरेश देबबर्मानि नकनो सलाम रेखा ति प्रामथानि आदंरक बाय थानसाखायै मिलिवै कक्ति सालो यार वाह कसका वाह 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 कसको ya, kanan sih, kanan ini